Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ ग्रेड 4 आव मोनथामला पोस्टआव माने एप्लाइ खालामनो हादों बिग आपडेट लाना फैबाय जाहाथे बयबो रिप्लाइखौ मोनो बे भिडिअनि गेजेरजों। दा आसाम पुलिसाव सोलिगासिनो दं अनलाइन एप्लाइ आरो बिनि लास्ट डेटआ 8 सिम थागोन फेब्रुवारि स' बे रिलिया एबा स्किल टेस्टआ मार्चआव जागोन। स' बिदिब्ला जों थांगोन अफिसियेल साइटआव। नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनो Bodo Job Info YouTube चेनेलाव। स' लोगोफोर जोंहा मिथिखागौ दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ एक्साइज कनस्टेबलआव 10 पासनिफ्रायनो हागोन आप टु डिग्री पाससिम बेनि रिलिया मार्चआव जागोन आसाम पुलिसनि गेजेरजों। स' बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा फैबाय एक्साइजआव एनसिसि नाङा दे जेबो टेनसन दाला दङब्ला मोजां। स' बेनिफ्राय दानिया ग्रेड 4 पोस्टआव 928 भेकेन्सि दङ जों बेखौ अफिसियेल नटिसखौ नायफिनगोन। स' बेयाव जोंहा दंखायोमोन जे लिरनाय जे डिप्ल'मा गैयाबाबो एनसिसि गैयाब्लाबो बा स्किल टेस्ट एबा नोंथांमोना होनो हायो अके। हमना ला नोंथांमोना डिप्ल'मा गैयाबाबो बे पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो जुदि थानायमोनब्ला 5 मार्क्स मोनगौमोन नै बेयाव दङ। स' बिनिफ्राय मोनसे बाथ्रा दायो गोबां पोस्टआ दंमोन खुगाव दङमोन कमान्ड'आव दङ बा हमना ला ग्रेड 4 स्टाफआव दङ स' बेबायदि गोबां दङमोन आरो जुदि माखासे एक्सपिरियेन्स दङब्लासो बेयाव नाम्बार 5 मोनोमोन जुदि गैयाब्ला बेयाव मोननाय नङा अब्लाबो एप्लाइ खालामनो हादोंमोन। स' बिनिफ्राय नायदो अके स' बिनिफ्राय नायदो मोनथामल' पोस्टआव जों एप्लाइ खालामनो हादोंमोन ना अब्ला जोंहा मा जायो लोगोफोर जे बेवहाय बिनाय दंखायो गासैयावबो एक्सपिरियेन्स बिनाय दङ नाथाय लोगोफोर गैयाबाबो हायो। जुदि जों मोनथामल' पोस्टआव हादों अब्ला जों बे गुबुन गुबुन पोस्टआवबो जों हानांगौमोन आरो जुदि हामारदोंमोनब्ला बै मोनथाम पोस्टआवबो जों एप्लाइ खालामनो हानाय जानाय नङामोन। सिस्टेमा बेबायदि जानांगौमोन। स' बिनिफ्राय आसाम पुलिसा माबादि सिस्टेम खालामदों बेखौ मिथिया जानो हागौ बियो टेकनिकेल इसु जानो हागौ अके टेकनिकेल इसु जानो हागौ। थ' जियानो जा नोंथांमोना जास्ट एप्लाइखौ खालामना दोन जाहाथे देनांहाय जुदि एडमिट कार्डआव फैयोब्ला नोंथांमोना जाहाथे गासै पोस्टआव इलिजिबोल जानाय बायदि एबा नोंथांमोना जायखिजाया पोस्टआवनो इलिजिबोल एबा साख्रि मोननाय बायदि दायो जायखिजाया मोनथाम पोस्टआव सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा गोबां आसा दंमोन धुबियाव बा खुगावहाय बा गुबुन गुबुन पोस्टआव एप्लाइ खालामनानै स' बेयाव ओंखारासै वेबसाइटआव ओंखारासै सिस्टेमाव ओंखारासै। थ' जियानो जा नोंथांमोना जिंगासिनो नाङा जास्ट एप्लाइ खालामग्रो अके जास्ट एप्लाइ खालामग्रो जायखिजाया पोस्टआव बेयाव होनाय एप्लाइ खालामबानो जाबाय मोनथामल' पोस्ट ओंखारदोंबाबो नोंथांमोना मोनथामखौ सेलेक्ट खालाम जानो हागौ उनाव नोंथांमोना जेरावबो पोस्टआव इलिजिबोल जागोन जानो हागौ बे मोनसे टेकनिकेल इसु आसाम पुलिसनिफ्राय। आं रिकुवेस्ट खालामो आसाम पुलिसनिखौ जाहाथे बेखौहाय जाहाथे प्रब्लेमखौहाय सल्भ खालामनो होयो एबा अफिसियेल नटिस मोनसे नटिस होना होयो जे एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट गैयाब्ला एप्लाइ खालामनो हाया होननानै जुदि गैयामोनब्ला मानोथो बे मोनथाम पोस्टआव हाखो स' बेखौबो साननांगौ दङ। थ' जियानो जा नोंथांमोना जायखिजाया 8 पासनिफ्राय बेयाव आप टु एचएस पाससिम एप्लाइ खालामनो हागोन अके 8 पासनिफ्राय नोंथांमोना आप टु एचएस पाससिम बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। देन बेनिफ्राय मार्चआव बे स्किल टेस्टआ जागोन बेयाव जेबो रानिं गैया एग्जाम गैया जास्ट नोंथांमोनखौ खुगाव एप्लाइ खालामदोंबा नोंखौहाय संनाय खावनायावहाय स्किल टेस्ट लागोन। देन बेनिफ्राय टेलर खालामबा जेरै काटिं लागोन दा बेबादि स्किल टेस्ट लागोन आरो बेयावनो नोङो 50नि गेजेराव 35 मोनथारनांगोन आरो मेक्सिमाम 50 दङ बाट मिनिमाम 35 क्वालिफाइड जानो थाखाय। स' बैसोआ 18निफ्राय 30 इयार्ससिम कमान्ड' लेभेलाव हागोन ग्रेड 4 हिसाबै आरो मोनसेया 45 सिम हागोन। स' बेखौ नायदो नोंथांमोना।